1, 2, 3, 1, 2, go! Nếu ba giây ok, nếu da bự ok, nếu mà bự da gì, nếu pha bự da gì, nếu hai Hey लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद'यै आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गिबियावनो दङ लाइथुन नार्जारी इउट्युब चेनेलनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों गावख्लायजागोन आरो बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन रंजाली ब्रह्म लोगोसे खुंख्रा बसुमतारी बिथांमोनखौ मेथाइखौ रोजाबदों लाइथुन नार्जारी बिथाङानो आरो मेथाइनि रिलिक्सार टिउनखौ होदों मेन्डेला ब्रह्म बिथाङा आरो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां गावख्लायजागोन बैसागु मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्शन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों सोमावसार बसुमतारी बिथाङा लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि शुटिंआथ' दा जोबनानै थांबायानो दा नोंथांमोना साननैसो उनावनो लाइथुन नार्जारी इउट्युब चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे लोगोफोर नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'योब्लानो जाबाय आरो नेक्स्ट आपडेटआव दङ बर'निनो जाखांफु मेथाइ रोजाबगिरि बिथां जेसि नार्जारीनि मेथाइ रोजाबनायजों आरो बिथांनि फाव खालामनायाव बिथांमोननि आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों बिबारि आरो बे मिउजिक भिडिअआवनो जेसि नार्जारी बिथांजों लोगोसे फाव खालामनायखौ नुनो मोनगोन रिया नार्जारी बिथांमोनखौ आरो करिय'ग्राफखौ खालामदों राहुल मुसाहारि बिथाङा लोगोफोर मेथाइ रोजाबगिरि बिथां जेसि नार्जारी बिथांमोननि फैनो गोनां बे बिबारि गोदान मिउजिक भिडिअखौबो नोंथांमोना साननैसो उनावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौबो नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो